मोजां मोनदों, मोजां मोनदों, बिराद गोजोनदों आङो। एसां अहान्थि जायो दि न'खराव। जोंनिया फिसा सासे अहान्थि जानानै आंहा बेमार जानानै थाबाय दा। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव, बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै गोबाङा मिथिखाबाय जानांगौ, गोबाङा लोगोफोर। दानिया मेन टपिकआव फैदो। जोंहा जिथुनाखि बोसोन राखि एक्स एनडिबिनि बिथांमोना गोख्रों नाजागासिनो बा गोख्रों सिग्रोमदों, जिथुनाखि गोबां जायगायाव जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जुमाय, नङा होमबा, जुमाय गोजा लाइसेन्स गैयालाबानो जिथुनाखि फाननाय, जोंनि हारिनि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो फेनाय मुवा लानाय, बैफोरखौ थांनाय बोसोर सिगां, नङा होमबा, बिथांमोना एकदम माने फोजोबनो हारिनि थाखाय दासिमबो जिरायालासिनो बिथांमोना खामानि मावगासिनो। दिनै जोबोद मोजां खामानि मावदों। नोंथांमोना गोबाङा नुबाय बा गोबाङा गाज्रि मोननोबो हागौ। मानो होनबा जुमायफोरखौलाय मानो बुख्रुबनांगौ होननानैबो सोरबा बुंग्रा थानोबो हागौ। मानोना सोरबा बायदिया जुमाय लोङा लाबानो थानो हायै बा जुमाय फाननानै न'खर खुंग्रा बा जौ फाननानै न'खर खुंग्रा, बैसोर बायदिया माने दुखुबो मोननो हागौ। आरो दुखु मोननानै जेबो लाब गैया, नङा होमबा? दिनै जोंनि गेजेरावहाय बैफोरबायदिखौ सिगांनिफ्रायनो जोंहा जिथुनाखि एनडिएफबि सारमोनहा जिथुनाखि सिज फायार लायाखैमोन, बै समनिफ्राय जिथुनाखि जोनोम जाबोदोंमोन एनडिपिआ, बै समनिफ्रायनो बेफोरबायदि जानाय लोंनाय जुमाय बेफोरबायदिखौ माने जोंनि एक्स एनडिपि सारमोना गोदोनिफ्रायनो बुख्रुबबोदों, बादा होबोबाय थाखादों। मानोना जोंनि हारियाव बेफोरबायदिया समायाबा बेफोरजों जुमायफोरजोंहाय माने न'खराव नांलाय खमलायसो जायो, दावराव दावसिसो जायो। सोरबा बायदिया बुंनो हागौ, जुमाय लोंब्लासो सान्थि मोनो, जुमाय लोंब्लासो माने टेनसन खम जायो, बेफोरबायदि। स' लोगोफोर, जोंहा जिथुनाखि नैबे एक्स एनडिपि सारमोना मा खालामदों, माब्रै मा बुंदों नोंथांमोना बेखौ, आरो बेजों लोगोसे पाब्लिकआबो ओरैबायदि मोजां मोनदों, गावनि न'खरावबो बेफोरबायदि जुमाय लोंनानै बेमार जानानै दङ होननानैबो बुंदों। नोंथांमोना भिडिअखौहाय बिदिब्ला नायलांजोब। मोजां मोनदों, मोजां मोनदों, बिराद गोजोनदों आङो। एसां अहान्थि जायो दि न'खराव। जोंनिया फिसा सासे अहान्थि जानानै आंहा बेमार जानानै थाबाय दा, बेबायदि जौ सेरेब लोंनानैहा। बिनि थाखाय आं बिराद धन्यबाद होदों। बोखांनायनि थाखाय एल' एला नामाय जोब माहाबा माहाबा दंजोबो, बियो दंबावो। बेयावनो थफा थफा थालायलायबाय थायो दल'फोरा। जिखुनु हौवा मानसिफोरा गासिखौबो बोखांजोबनांगौ आरो हान्थिया हायनांगौ। जों बर' माहारिया बेसेबां अहान्थि जानानै मुगैजानाय जादों आनजाथि मानसिफोरदो हा। आं बेसेखौनो बुंनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मेङाजासे सिगांनिफ्रायनो जों समाज फोसाबनाय खामानिखौ मावबोगासिनो दङ। दिनैबो गुबुन गुबुन जायगाफ्राव जोङो बेबायदि लाइसेन्स गैयालासेनो जौ गोजा फाननाय, बेखौ जोङो सिग्रोमनायनि गेजेरजों नैबे कुबेरालि सकआवहा मोनब्रै दखानाव जोङो रिकभार खालामनो हायो गोबांथार जौनि बथलफोरखौ, गोबां बिबांनि जौ बथलफोरखौ जोङो मोननो हादों। आरो रायजोखौ लानानै जोङो बे दिनैनो बेफोर गासै बथलफोरखौ जोङो बुख्रेबगोन। आरो जायफोरा बेखौ फालांगियारि खालामनानै जादोंमोन, दिनै जोङो लास्ट वार्निं होनानै दोनदों जे दिनैनिफ्राय बे ओनसोलाव बिना लाइसेन्सआव बेबायदि जौ गोजा फाननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो खावलायदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा जोंनि समाजखौ जोंनो फोसाबनानै लानांगोन। गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि समाजखौ रावबो फोसाबनानै होफैनाय नङा। जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रानो जोंनि भबिसत, बिसोरनि आखायावनो जोंनि फैबाय थानाय संसारा एबा भबिसतआ बिसोरनि आखायावनो दङ। बिनिखाय जोङो जोंनि भबिसतखौ थिग खालामनो थाखाय जोङो जोंनि समाजखौ फोसाबनांगोन। बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामा दिनैनिफ्राय बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो बे हाबाफारिखौ आखायाव लानानै खामानि गोरा गोख्रोङै मावबोगासिनो दङमोन। नाथाय गेजेर ससेयाव सोलिफु राजखान्थियारिनि आखाइजों जोंखौ माखासे उखुबिदा होनानै हमथाना दोननायनि थाखाय बे खामानिफ्राय जोङो आनज्रायनानै थानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव जों रावखौबो गिला। सोलिफु गभमेन्टखौबो जोङो एबा राजखान्थि हान्जाखौबो जों गिया। रायजो राजाया जोंजों दङ। बेनिखाय समाज फोसाबनायाव जों कमप्रमाइज जोङो खालामला। दिनैनिफ्राय लानानै आरो जोङो कन्टिनिउ बे खामानिखौ मावलांबाय थागोन। एसे सिगांनिफ्राय जोङो मावबाय थादों। गोबां जोंनि मावनाय खामानिफोरखौ जोङो मिडियायाव लाबोआखै। नाथाय दिनैनिफ्राय जों आराम्बन खालामफिनदों मिडियायाव लाबोनो थाखाय। बेनिखाय सांग्रां जा। जायफोरा बिना लाइसेन्सआव जौ गोजा फाननानै फालांगि खालामगासिनो दङ, नोंथांमोना सांग्रां जा, बन्द' खालाम नोंथांमोननि बेबायदि फालांगियारि खालामनायखौ। फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो जोंनि समाजखौ सुस्थ' समाज हिसाबै दाफुंनानै लानो हायो। आदसा, बिथांमोना जेनेबा एक्स एनडिपिआ बे बुस्थुखौ फाननो थाखाय माना खालामदोंमोन सिगाङाव? बेयाव माना खालामनायाव इसोर मानियासै, मानियैनि कारनावहा दिनै आरो हमफायदों, हमफायनानै बुस्थु बाहानिखौ हमनो मोनदों। बेयावहा बिहार मोनदों, गोजा मोनदों आरो बे मोननै बुस्थुखौ मोनदों। आं हमनायनि थाखाय मोजां मोनदों। बे बुस्थुआ माने नों बयबो गथ'फोरनिफ्राय गोदोर बोरायसिमहालागै किसुमान मानसिफोरा दखानाव हाबनानै थाखा फैसा गैया, बेनि उनाव बेफोरखौ बेबहार खालामनायनि थाखाय बहुद न'खरफोरा प्रब्लेम जायो। बिराद मोजां जादों हमनायनि थाखाय। इउनाइटेड फराम अफ एक्सन डिपिआ थांनाय बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो जोङो समाज फोसाबनायनि सायाव जों खामानि मावबोदों आरो बिब्दिनो जोङो जोंनि मावनाया मालाबा स्पिड जादों, मालाबा जों थाबथ'दोंबो। दिनै जोङो समाजाव नुजानाय जि गाज्रि आखुथायफोर समाजनि, जेरैहाय जौ लोंनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स जानाय, गान्जा जानाय, बेफोरनि सायाव जोङो बारग' एनडिएफबिआ दिनै खामानि मावबोबाय थादों। आरो जोङो बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो हास्थायदों, दिनै जोंनि भबिसतखौ दानांगौआव बयहाबो बिबान दङ। बयबो दिनै बिबान लालायनांगोन, जायहा जेरावनो थाया मानो, जों जेरावबो जोङो जाफुंसार जानांगोन। बिथिं बिनि बेलायाव दिनै जोंनि समाजाव सोलिनाय जेसेबांखिनि गाज्रि आखुथायफोर दङ, बेफोर गासैखौबो नागारनांगोन। अब्लासो जोङो हारि हिसाबै, मानसि हिसाबै बे बुहुमाव, बे बादायलायनाय मोनसे बुहुमाव जोङो गोरा गोख्रोङै थांनानै थागोन, गावनि सिनायथिखौ जों लाखिनो हागोन। थ' बेफोरबायदि जोङो माखासे गाज्रि आखुथायफोर जोंनि समाजाव थानाय, माखासे इलिगेल माने बेफारफोर जोंनि समाजाव थानाय, बेखौ जोङो रायजो राजानि माखासे कमप्लेनफोरखौ लानानै दिनै जोङो फोसाबनायनि बेलायाव खामानि मावदों। आरो दिनै जोङो कबैरालि, उदालगुरि जिल्लानि कबैरालि सकआव जोङो इलिगेलै जुमाय गोजा जेसेबांखिनि फाननाय दंमोन, बेफोरखौ जोङो बुथुमदों। बुथुमनानै जोङो बेखौ डिस्ट्रय खालामदों, सिफायदों आरो बेखौ जों फबनानै दोनदों। दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों आरो बेखौबो खावलायनो हास्थायदों, दिनै जोङो मोनहास'वाखै, मिडियानि गेजेरजों जों फोरमायदों, जोंनि एरियायाव जेसेबांखिनि दिनै जाय बेक्तिफोरा इलिगेलै जुमाय गोजा फानबाय थादों, नोंथांमोनखौ जोङो गोरा गोख्रोङै खावलायहरदों, गुरैयै खावलायदों, नोंथांमोना बेबायदि बेफारनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे बेफारनि गेजेरजों जोंनि समाजा बहुदखिनि गाहायाव थांनायनि लामायाव, जोंनि भबिसतआ खोमसिनि लामायाव। खारन जोङो हारि बा मानसिनि थाखाय जोङो जुजिबोदों, जों दावहा होबोदों, जोङो मोजां थांना थानो मोननांगौ होननानै। नाथाय नैबे जुमाय गोजा फाननाय, ब्लेकआव जि जुमाय गोजा फाननाय, बेयो जोंखौ बहुद गाहायजों लांबाय थादों, जोंखौ धंस'नि लामायाव लांदों। बेवहाय जायफोरा बे बेफाराव लोब्बा दङ, दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों जों वार्निं टाइपनि बुंनो हास्थायदों, नोंथांमोना बे निउसखौ नुनायनि उननिफ्राय बेफोरबायदि बेफारनिफ्राय गोजानाव थानांगौ। नङाब्ला जों जेब्ला रायजोनि कमप्लेन मोनगोन, अब्ला थाङोब्ला बेयाव मोनसे एक्सन हिसाबै जों लानो गोनां जागोन। बेखिनियानो। दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जिथु जों समा कुबिरालियाव जौ गोजाखौ जों डिस्ट्रय खालामबाय आरो बिसोरखौ जों सिगाङावनो वार्निं होखानायमोन। बिसोरो साननैसो बन्द'बो खालामदोंमोन आरो फानफिनदों। बेबायदिनो गोबाङा जोंखौ सिरि दङ होननानै साननो हागौ, नाथाय जों सिरियै बा दलरै थायाखै। जि समनिफ्राय जों जागायजेनदों, बै समनिफ्राय जों मावबोगासिनो दङ। नाथाय जोङो बे खोथाखौ रायजोनि सिगाङाव मेडियानि गेजेरजों जोङो लाबोआखै, मानोना जोंनि फार्स्ट स्टेपा जों मावनाय समाव जों सिरि सिरियै मावबाय, बुजायबाय, नाथाय मानियाखै। दा बिनिखाय एबाराव जों उइथ मेडिया, जेरावनो जों थांगोन बेयाव जों मेडियाखौ लांफागोन आरो सोरबाया बेखौ मानियाब्ला गाव लासिं सिं जानांगोन। दा बिनिखायनो जोंनि उथिबोनाय 21 बोसोरनि गाहायाव थानाय सेंग्रा सिख्ला बयखौबो आं एक्स एनडिएफबिनिफ्राय खावलायदों, जौ लोंनाय, गान्जा सोबनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था आरो गोजानाव थायाब्ला जों लोगो मोनोब्ला लासिं सिं जानांगोन। बेयाव जोंखौ दाय होनो नाङा। बेखौ जों गासै बिमा बिफानि सायाव जों खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बाय नङा होमबा? दिनै एक्स एनडिएफबि सारमोना जिरायना थायाखै। सिज फायार लानानैबो बिथांमोनखौ सेलुट, जै बर' हारिनि। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि एक्स एनडिएफबि सारमोननि बा एक्स एनडिएफबिया जिउ गोलाव जाथों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जै बर' हारिनि। लोगोफोर, जै बर' हारिनि कमेन्ट खालाम। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। Thank you so much for watching my video. Love you all. Bye bye.